दिनै एबसुआ बे उखैजानायनि हाबाफारिखौ लानांगौ जायामोन खिन्थु दिनैसिम जोंनि जि नांनाय मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा प्रमद बर'नि सायाव आरो एबसुनि सायाव मा बाथ्रा बुंखो जेब्लानाखि जोबथे सानाव थांनायनि सिगां जोंहा रन्जन दैमारि सारा दिनै प्रमद बर'नि सायाव आरो जोंहा एबसुनि सायाव मा बाथ्रा बुंलांखो थारैनो बै समाव एबसुआ आन्दोलन खालामनाय समावहाय जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बै समावहाय जेब्लानाखि बिथांमोना ओंखाम उखैहाबनानै उदै उखैहाब जानानै बिथांमोना सरकारजों जुजिनो गोनां गैयामोन आरो आन्दोलन खालामनो गोनां गैयामोन होननानै जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा बुंदों आरो बेजों लोगोसे मा बाथ्रा बुंलांखो जोंहा रन्जन दैमारि सारा प्रमद बर' सारनि सायाव स' नोंथांमोना बेखौ फुल आपडेट नुनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानैसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि कमेन्ट हरनायजोंनो जोंनि रायजो राजाफ्रा फरायनानै जाहाथे बुजिलायनो हायो दिनै प्रमद बर'नि सायाव दिनै रन्जन दैमारि सारा मा बुंदोंमोन आरो एबसुनि सायाव जोंहा रन्जन दैमारि सारा मा बुंदोंमोन आरो बेसेबां फोथायनाय दंमोन एबसुनि सायाव आरो प्रमद बर' सारखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। अब्ला दायो नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि बिबुंथिखौ जे नोंथांमोना बिथांनि टपिकखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। गेदेमा रायजो राजा नोंथांमोन बे आसामाव सा सानजा भारताव मंगलिया फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन जोंनि सुबुं अनजिमायानो बांसिन थेवबो दिनैसिम जों नासयजादों सोबख'जादों मुगैजादों नेवसिजादों बासिजादों दासिमबो जों नासयजादों सोबख'जादों आरो बासिजादों। दिनै जों मोननांगौमोन मानसि बायदि थांनानै थानो थाखाय गावनि सिमा गावनि रायजो गावनि नखर गावनि हादोर बेखिनिखौबो दिनै जोंनो होआखै। दिनै बैखिनि समावनो मिज'राम मेघालय अरुणाचलफोरखौ दानाय समावनो जुदि जोंनोबो रायजो लानानै होनायमोनब्ला बिनाय बायदि बेखिनि समाव पिटिसिआ बिनाय बायदि जोंनि दैदेनगिरिफ्रा बिनाय बायदि जुदि जोंनोबो रायजो लानानै होनायमोनब्ला दिनै एबसु सारनांगौ गैयामोन। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ एनडिएफआ बुजिनानै हाबसोनांगौ खोथा गैयामोन। एबसुआ बे उखैजानायनि हाबाफारिखौ लानांगौ जायामोन खिन्थु दिनैसिम जोंनि जि नांनाय सोमावसारनाय बेखौ भारत सोरखारा समाधान खालामनानै होआखै। बेनिखायनो जों जेब्लासिम जोंनि होननानै सिमा मोना नखर मोना रायजो मोना हादोर मोना अब्लासिम जों दिनै नांनांगोन आरो जुजिलांनांगोन। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो रन्जन दैमारि सारनि बिबुंथिखौ खोनाबाय। दिनै प्रमद बर' सारखौ मा बुंखो आरो एबसुखौ मा बुंखो थारैनो एबसुनि सायाव गोबां फोथायनाय दंमोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय एबसुखौ गोबां फोथायनाय दंमोन नाथाय प्रमद बर' सारा थारैनो आसखान्दा खालाममारबाय नामा एनडिबिफोरनि थाखाय नैनि बागै नोंथांमोना कमेन्ट खालामहरथार जे प्रमद बर' सारा एनडिबिफोरखौ लानानै थगायमारबाय नामा थारैनो एनडिबिफोरनि थाखाय मोजां खामानि मावबाय नामा नैनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मोजां बिजिरनानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। अब्ला दिनैहाय रन्जन दैमारि सारा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा जोबथे साननिफ्राय उदां जानांगौमोन नाथाय दासिमबो उदां जानो हायाखै आरो सोरबा सुबुंफ्रा गोबां सुबुंफ्रा आरो माखासे सुबुंफ्रा 100आव आरो माखासे सुबुंफ्रा 100आव 10%आ रन्जन दैमारि सारखौ गाज्रि मोनो जाहोना मानो आरो मानि थाखाय गाज्रि मोनो बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों गोबां गाज्रि कमेन्ट हरो। स' बिथांमोना मानि थाखाय दुखु मोनदों नोंथांमोना जोंथ' मिन्थिला नाथाय बेयो सासे बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारा आरो बे रन्जन दैमारि सारा दिनै बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नाङामोनब्ला दिनै बे बर' हारिया दासिम बेबायदि थासारियाव फैनाय नङामोन। अब्ला नोंथांमोना मानो गाज्रि कमेन्ट हरो नोंथांमोना मानो गाज्रि कमेन्ट हरो रन्जन दैमारि सारनि बागै स' नैबेखौ आं बुजिना मोनाखै।
अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।